जोङोथ' बियो जोङो बयनावबो जोंनि थाखाय बेखौ होगोना सोर इसोर बेखौसो जोङो नागिरगासिनो दं आरो दा बेबायदियाव जोङो बे किसुमान गेदेमा माबाफोरखौ जों लाबोयो बियो दाखालिबो जों पन्सायतनि माबाखौ लाबोदोंमोन पन्सायतआ बिदिनो 1,30,000 होलांदों नाथाय दासिमबो गैया थाङोब्ला बुङो नोंसोरखौ जों फैलायनाङा गिनायसो मोनबाय जोङो होनो होननानै जों खुगा बुंफ्लांना लानाय बायदि जाथारबाय होननानै बेबायदि खोथाखौ जों बुंबाय थायो जों खिन्थु रायजोआ जोंनि माखासे समस्याखौ लानानै जों नेनानै दंबाय थायो आरो बिथांमोननि जिथु आसा खालामनाय दं नाथाय दासिमबो जेबो जाफुङाखै आरो दिनै जोङो वेलफेयारनि जिथु गाहाय बिबानगिरि भारप्राप्त बिखया बिथांखौ जोङो जोंनि अनुस्थाननि थाखाय जोङो लिंबोनानै आदरनि खालामदों बिथाङा जाहाथे जोंनो अननानै मा होयो बेखौ जोङो अराय सम नेनानै थाबाय गिबियाव निउस चेनेलनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय बावहरनाय थाबाय आरो दिनै बे गोदान बकफुर गामियाव सान्थि बाथौ मन्दिरनि थानसालियाव आंखौ हांख्रायनानै लाबोनायलाय आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिथांमोननि बे सिबिसालिखौ 1987 मायथाइयावनो गायसनदोंमोन दा जिबादि गायसननानै डेभेलपमेन्ट जानांगौमोन बेबादि जानायखौ आं नुवाखै खिन्थु आं मोनसे खोथा बिथांमोननो आंनिफ्राय खोथा होदोंदि जे फैबाय थानाय समाव जि हायो आंनि एस्टेट डेभेलपमेन्ट फान्डनिफ्राय हानायमानि होनो थाखाय आं नाजागोन आरो लोगोसे MLA जों जा MP जों जा आङो बे थानसालिनि सोमोन्दै आं मेसेज होगोन बेखौनो आं दिनै बे सान्थि बाथौ सिबियारि रायजोफोरनि हांख्रायनानै लाबोनायाव दसे सम खाबु होनायलाय आं बेखिनि बिबुंथिखौनो बुंनानै आं दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।